मोनसे ओइखि जानो होनांगौ इथिं मानो होयो इथिंनो होनांगौ गासिबनोबो नै जोंहानि दाउ माखाया लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो फुङावनो नै दायो दाउनो आदार होबाय दाउआ गेदेरानो ओमफ्राय केमेरायाव फिसा नुयो नामा फैजोबाखै दाउ माखायानो ओइ मानो खेबलायलायो मोजाङै जानांगौ लोगो जानानै मानो इदि नोंसोरलाय आया मानो इदि खेबलायलायो जा मोजाङै ओमफ्राय दायो फुंनि ब्रेकफास्ट खालामनोसै आरोना लोगोफोर लाल साहा फुदुंनानै लाबाय ओमफ्राय नैबेखौ आइया एवदों आरोना फुङावनो ओमफ्राय आं दायो एसे फुदुंफिनबायसो गुसु जानायनि लोमजागासिनो नालाय गगाबो मोनदों ओंखायनो एसे फुदुंफिनना लाबाय आङो ओमफ्राय नै बिथिं बादाम दङ एसेमान दा जानोसै जाना लाग्रोनोसै लोंना लाग्रोनोसै लोगोफोर दे हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ मा आं खोन्थाथ'ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन आरोना आङो दिनै एकदम स्पेसियेल दख'ना गानदों आरो खिथिनाय मा दख'नाखौ मानो मा स्पेसियेल बेलाय होनना साननो हानाय आरोना नोंथांमोना मानो होनबा बेथ' आगोलनिनो दख'ना ना आगोल जों सिख्लानिनो नालाय ओमफ्राय स्पेसियेल आरोना होनबाबो आंनि थाखाय मानो होनबा बेखौ जेथिया आं क्लास 10आव फरायगासिनोमोन बे समाव होनायमोन आरोना बाबाया ओमफ्राय दिनै बेसेबा गोबावनि आं नागिर माखौ गानगोन होनना नागिरबाय थानायाव बेखौ नुसनबाय आरोना ओमफ्राय दा बेनिखायनो आं गानबाय आरोना ओंखायनो बाबाया होनाय नालाय आंनि थाखाय बिराद स्पेसियेल आरोना बे स्पेसियेल दख'नाखौ गाननानै मोनसे स्पेसियेल जायगायाव थांगासिनो आरोना आं हारसिं नङा दा नुगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम होमबासो मिन्थिगोन आरोना नायलांबाय थादो ओमफ्राय दायो नै रेडि आलु दरसे दरनै होदों दरनै होजादों आलुआ ओमफ्राय दाउ बेदर माने बयलारसो दे लकेल दाउ नङा ओमफ्राय ओंखायनोथ' दाउ होनबाय आं दायो रेडि जाबाय सोदो इखो मायाव सोयो सोफैद' भिउखौ जि मोजां नुदोंना नै ओमफ्राय जोङो दायो मोनफैबायमोन आरोना ओमफ्राय अखाबो दोमैदों ओमफ्राय अखाबो एसे फ्रि हादों नालाय ओमफ्राय आरो मोनाब्लिबो जाबाय आरोना गोसो जाब्रबनासो फैदों आंहाबो देहाया बारा मोजां नङा नालाय न'आव थाबाय थानानै माने बोरैबा मोनबाय थानायखाय माने फैब्रबदों आरोना जोङो गोसोखांब्रबनानै ओमफ्राय र' मा लाबोखो जोङो नायदो एसे माने न'आव जि दं बेखौनो संनानै लाबोबाय आरोना र' नैलायथ' न'आवनो संनानै लाबोदों आरामसे ओमफ्रायो नै बेयो जाहैबाय दाउदैजों मेगि एकदम गुदुं दासो संहोनानै लाबोदों आरोना बेखौ नैबे खाथियावनो हटेलाव ओमफ्राय नैबेयो न'आवनो संखानानै लाबोनाय दाउ बेदरा ओमफ्राय नै आइया रानगासिनो जोंहा ओमफ्राय नै इथिंबो दङ नै मोनाबाय नालाय एसे बोरैबा नुबाय आरोना लोगोफोर होमबाबो जोङो जानानै थांनोसै आरोना ओमफ्राय नै ओरैबायदि किउट ना लोगोफोर नायलाय किउटथार टिक्लिया गोदान जोंहानि ओमफ्राय माबा मा होनो दै गुसु लाबोदों आरोना बेयाव आंथ' दै गुसु लोंनाङामोन फिसासो हादों थै बिदि होयो नामा मोजांबो होआमोन माबायाव गारबा नङा मा नङा
बावबोदोंना गारबाखो आथुर आथुरनो मेगिया गोबांथार होबाय माथो आंनो नोंसोर एसेल' लाबाय माया एसेलाबो नोङो बहानि सेरबनि नै आपेलबो लाबोदोंमोन ओमफ्राय दायो माबा गगा मोननाय गुजुनाय जागासिनो ना आङो जाथ'ला खोमाहाय आङो दे जादो माबायदि जाखोथाय आंनि बेदर संनाया जानोसै आंहाबो वाव नावलाय मा खोमसि टिक्लिखौल' टक टक लाल टिक टिक नुहुरलायदो ओमफ्राय मानसिफोरखौ मोजाङै नुवाखै नै बिमाया जागासिनो दङ बेदर मेगि दाउदै बिथिंबो नै जागासिनो दङ बिथिंबो नै कालारखौ बारा मोजां नुवाखैहाय मबाइल नालाय गैला बेयाव नांखाजोब्बाय दे मोनाबाय जाना थांनांसिगौ माबा थांसै मोनाबाय जोंना फैनायानो लेट जाखाबायना ओमफ्राय अखाबो हाबाय दे आंबो जानोसै दाना लाना हो दै लाखाबायानो सिंसो थांनांगौमोन नों मेगिखौ जाग्रोनोसै होनबा गुदुं एसे लाबावनो हायामोन नोङो माया फैसा आंहा दहाय ओंखामखौ खम मोनजादोंहाय ना ओंख्रिमोन ओमफ्राय आङो लोमजानायखाय ओंखामखौ बारा बुरजा जानो हानाय नङा होनना सानदोंमोन ओमफ्राय गोथाव जाबायना ओंख्रिया टमेट'जों नामोन ना जाबाय नालाय बारासो जाफिनसिगोन आङो दा हराव एकदम गुजुनाया थान्दा ना नाया जि गोथाव संना हरखादों ना मेगिखौ ओंखायनो आं इयाव फैबानो जायो संबाय थाग्रा रोंगौ जादों हा जादों मेगिया गैया गस्लानिखौ दाम बारानायनि गिलायाखैमोन आरो लाइ थांफिनदों गस्लाखौ गस्लायाबो गोदानसो खोमा मेगिया हसायनो गोथाव जादों मानो गुदुं गुदुंखाय गोथाव मोनजादों ओमफ्राय बेदरा गुसु जाबायना न'आवनो संखाना लाबोनाय नालाय मबाइलनि लाइटखौ होबाथाय ना बोरैबा नुनो नागिरो मेगनखौ जोंनाय नुनो नागिरो ओंखायनो जानो टेस्टि मोनदों गुदुं गुदुं ना आंना मोनसेया अबावबा फैनो होननानै ओंखारखाबाथाय ड्रेस आरि गानखानानै ओमफ्राय आं फैनो मोनाबा बिराद अखान्थि मोनो आरो बिराद रागा जोङो आं ओंखायनो माने ओंखारनानै थाखाबाय नालाय ओमफ्राय अखा फ्रि फ्रि हाखादोंमोन न'आवनो हानायालाय होमबाबो फैथारबाय आरोना मायाथ' एसे माना बोरैबा मोनबायमोन खोमा फैनो थांला खोमा इदि होनां जादोंमोन इयो ओमफ्राय आंखौ रागा जोंजानो गिनानै होनाखै इयो दहायनो गारियावनो होनांदोंमोन इयो सामब्राम लाबासो नामा जानाङा खनसेनियावनो दखनायाव नांनानै इयाव थाफिनदो बुगदावलायनानै जाना गारगोन जाफिन होननाय रोखोमनो जाफिनगोन आङो नोंहा जाफिन होननाय रोखोम माबायाव थाफिनबाय जाबाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आं दासो फैनानै जानो मोनमारनानै दोनजासै आं मानसिया मानो फैनो होननानै फैनो मोनाबा बिराद रागा जोंगौमोन आं बिराद आपेलखौ सोना लादो नोंसोरबो जायाबा ना जागोन आं दै गुसु लोङा ओइ हटेलावसो लोंहैगोन आं टिक्लिखौ बिराद किउट नुदों ना लोगोफोर दहायसो बायनानै लाबोनाय आरोना बाजारनिफ्राय होदो थांसै लानोसै आंनि अस्त्र पातिफोरा मेन बुस्थुआ इसोरसो आंना ओइ कागज प्लास्टिक इफोर मनायाव सोनानै लाफिन दा न'आव गारहैनो हागोन बिराद गोसोमोन आङो माबायाव मा होनोमोनलायो रिल्स बानायनो सापादाव आसा थासिगोन आङो मोनाबाय मालायनि गारिनि लाइटजोंनो भिडिअ लानोसै आं नै थांसै लोगोफोर आसा थाबाय रिल्स बानायनो आङो रिल्स बानायनो हनै थांगौबाय खोमोनसै आं गारि फैनायावनो आथुर आथुर बानायदोंमोन आं मानो मिनिदों नोंसोरलाय आंखौलाय गारि फैनायावनो जल्दि जल्दि भिडिअ बानायबावलायो नामा आङो ओमफ्राय लोगोफोर जोङो बेनिफ्राय न'आव मोनफैनायावथ' एसे मोनादोंआनो आरोना ओमफ्राय नैबेखिनि भिडिअआ
जोङो थांनाय समावनो लानायमोन आरोना थांबाय थानाय समाव लाना दोननायमोन ओमफ्रायो माबेयाव थांदोंमोन नोंथांमोनाथ' मिथिनो लुगैखागोन नङा होमबा जोंलाय अबावथो थांनो एसे खाथि खालायाव जोंना थांथावनाय जायगा मानासानो नालाय माबा मोनसे एसे मान न'आव थानो बरिं मोनबा बा एसे बेरायग्लांनो लुगैबा मानासावनो फैनाय जायो आरोना ओंखायनो मानासावनो एसे बेरायनानै फैनाय जाबाय आरोना बेरायनाय माने बेरायनायथ' जायासै ओरैनो जानानै फैनाय जाबाय आरोना न'आव जि संना लांदोंमोन बेखौनो जानानै फैनाय जाबाय ओमफ्राय हासबेन्डआथ' मिन्थियाखैनो आंना मिन्थिबा होजाखागोन आङो एसे गुजुनायाबो बारा जाफैदों आरोना बारा बारबाय थायो मानासावथ' एकदम खोलो खोलोनो ओमफ्राय बिदिनो बार जाना फैनाय रखम जाबाय नालाय ओमफ्राय गुजुनाया एसे बारा जाबाय आरोना आंना ओमफ्राय ओंखायनो आङो मैया भिडिअखौनो होआसै सोर सोर नेना थादोंमोन आंनि भिडिअखौ अननानै कमेन्टआव खोन्थाहरलाय आंबो होनो मोनिनि एसे बोरैबा मोनदों ओमफ्राय हरद्राय जानायखाय आं होआसै आरोना ओमफ्राय नै दासो एडिटिं खालामगासिनो आङो जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ बयखौबो स' बाय बाय